दिनैहाय बियो जगदान हाबाफारिया मानाव गेदेर जोंना मण्डल सभापति सर्वेश्वर राभा आरो मानगोनां इन्डियानि सासे एक्जिकिउटिभ मेम्बार बनेन्दा बिथांनि दैदेननायाव बे कार्यसुचिया जादों। मोजां मोनदों जोंहा बे ओनसोलाव बिजेपिया एसे लोरबांब्लाबो दा लासै लासैनो दावखोगासिनो दङ। निस्सय पर्बजरा हिसाबै ट्रेनिंखौ लागासिनो दं। दा थांनायावबो जोंहा मोनसे सार्भे जादोंमोन मेम्बारशिप ड्राइभ एमएलए समष्टि हिसाबै बाव बनेन्दाया जे टारगेटआव दं बेखौ पुरन खालामदों। बिथाङा 40,000निबो बारा मेम्बारशिप पर्बजरा एमएलए समष्टिनिफ्राय बिथाङा बानायना हरदों। दा बेफोरखौ नायोब्ला बिजेपि हिसाबै खोब मोजां पर्बजरायाव आरो सम दंबावो हिसाबै जोंनि दैदेनगिरि वार्कार बिथांमोना मावबाय थागोन। निस्सय जोंहा देरहानायनि मोनसे सुबिदा दं आरो बेखौथ' जों दा बुंथ'नो हाला। दाथ' जोंहा इउपिपिएल आरो बिजेपि सरकार बियो हाइकमान्डआ मा बुङो बे जाहैबाय जोंहा मानगोनां दिलीप शइकिया सार मानगोनां डक्टर हेमन्त बिश्व सारनि सायाव थागोन। बे उनाव रायलायनायनि उनावसो बेखौ बुजिनो हागोन। गोदान जगदान जागोन बे बिथांमोनखौ मा खावलायगोन बिजेपि दलाव जगदान जागोन बिथांमोना मा खावलायगोन आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना दिनै जयनिं जाबाय जेब्ला आंनो लेक्सारावबो आं थादों। बयबो लिडारबा थांफिनै बुजायलायनानै फिन गुरायनानै फैफिनो जाहाथे बिसोरखौ आं गुरायनानै थांफिननाङा बेखौ खावलायदों। दा थिग बेबायदिनो बिथांमोना निस्सय सोरनिबा बुजायनायाव थांफिननाय नङा। बिथांमोना दा गासिबो बांसिनानो बिपिएफनि वार्कार गोदोसोनानै थानाय सादा सिदा मानसिफोर दा बिथांमोना दिनैहाय बेयाव जयनिं जादों। आरोबाव अबिसि मर्चानिबो चेयारमेन दङ। ओमफ्राय थिपकाइनि मामोन सासेया एक्स-पिसिडिसि चेयारमेन बिथांमोनाबो दिनैहाय जयनिं जादों। दा बिदियाव नायोबा लासै लासैनो बिजेपियाबो पर्बजरायाव देरहानाया खाथां जागोन आरोखि। क'क्राझार सहरनि गथ'सा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। क'क्राझाराव गिबि खेबनि थाखाय गोदानै बेखेवदों इउनिभार्सेल गेम जन मुंनि मोनसे डिजिटेल गेलेमु सेन्टार। क'क्राझार सहरनि ग्रीनफिल्डनि साखाथि इट्स भबानिपुर जेडि रडनि लामा सेराव गोदानै बेखेवबाय इउनिभार्सेल गेम जन। गोसो गुदुं गथ' एबा लाइमोनफोरा बे गेम जनाव फैनानै रंजानाय लाफैनो हागोन। गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव गुबुन गुबुन रोखोमनि गेमफोर जेरै हर्स राइडिं, क्ल' मेशिन, भार्चुएल रियेलिटी, हेमार, एयार हकी, पाइरेट्स, फ्रग, माग, शूटार, बाइक रेसिं, कार रेसिं, बास्केटबल, पान्सिं बायदि बायदि गेलेमुनि रंजानाय लाफैनो हागोन। बेनिखायनो गाव गावनि गथ'फोरखौ गोदानै बेखेवनाय बे इउनिभार्सेल गेम जनाव दान्दिसे सम लाबोनानै गुबुन गुबुन रोखोमनि गेलेनायनि खाबुखौ बाङायल' फिस होनानै रंजानाय लाहोनो हागोन।